हाय लोगोफोर, दिनै बिराद गरमथार, एखेबारे थानोनो हायै बायदि गरम। ओरैबायदि मानसियानो गरमजों बुलायलायनायसो मोनबाय आंहाबो। आङो दा आदै लाहानाव गाइखेर लायनो थांगासिनो, लाल साहा लोंनो बाथारदो नालाय। बेनिफ्राय आङो दा न'नै न'थामनि पाइप नागिरनानै आदै लाहानि मटरजोंसो, आदै लाहानिया माने दंखला आइरन गैया नालाय, बिसानि दंखलनिफ्राय आङो सेन्टेक्स दोङो ना 500 लिटार, बेयाव आङो न'आव दैखौ जमायनानै लाफैनोसै। जोंहा दाखालि दै बानायाव मटरा दै सिङाव थानानै माने दै हाबजोबनानै जोङो उनाव दैया रानबाय नालाय कारेन्ट सलायबायमोन, सर्ट जाजोबना गाज्रि जाजोब्बाय, बनायनो हैदो मोनबोआखै। दिनै माबा हाग्रा थैनाय मुलि सारनाया थैखाजोबगोन ना सान्दुङाव। ब्रै मुलि सारदो गथ'आ बाबुआ थैखाजोबगोन एखेबारे सेस। बारा गय गुदियाव होनाङा। सान्दुं गोसा नालाय पुरा हाग्रा थैनाय मेडिसिन सारदो, सान्दुं गोसायाव थैखागोन दा एकदम। आदै गाइखेर सेरबाय ना सेराखै? मावजि फिसाफ्रा जि गेलेदो मालाय। आंखौ फनखौनो हराखै इसोर साला फैगोन होननानै। आंलाय दा बेलासिसो फैगोन सानदों। हराव नङाबा आं दाउखौ हमनानै होगौमोन साला, फुङावनो फैगोन होनबा। दा माखौ जाहोगोन होनबा? नों जाहोदो होनबा माजों जाहोगोन नोङो? हांसो? ए होमबालाय मजा पार्टि जागोन दिनै गरमाव प्रेसारा। आमाइ मोना मोनफैबाय। गारिखौ गंसेल' लाबोबाय जे अ थांफिनखागोन। आंलाय आदैखौ ओन्दोसोमोन थांखासिगोन रङियायाव होनना। आं मिथियाखैनो। दहायनिफ्राय हाबनो चान्सखौनो मोनाखै फख्रियाव दुगैनो। दुगै थाब थाब दुगै निकि निकि। गरमाव सालाया खालि फेनावल' थाहैबाय थायो। एबार दुगैबा आराम मोनसिगोन आरो फेनाव थांलायसिगोन इयो। दुगैबाय निकिया गरमाव। निकि फैद बाय। आयौ लोगोफोर गरमाव थैथारसिगोन आं। ओरैबायदि गरमाव ओरैबायदि आलासि फैनायाव साला हांसो बेदरबो जाना लाबाय, प्रेसारा मा जासिगोन, गरमाव थैथारसिगोन। औ लोगोफोर नै जोंहा फेन नङाबानो निकि सनाया थाला जोंहा गरमाव आयौ आयौ थैसिगोन। निकि बाबा गरम जादों बाबा सना। গৰমত কচু কাটিলে দাদায়ে, আমাৰ জংঘল কাটিব দিছিলে, গাহৰি আছে যে ঘৰত, এইটো কাৰণে সিজাই দিব আৰু এতিয়া গাহৰি। ইমান গৰমত মই পানী জমা কৰিছিলোঁ। এই মাহী ঘৰৰ পৰাহে আনি মই জমা কৰিলোঁ ইয়াত পানী। নেকি চনা निकि पापा आंनि दैया भर्ति जाबाय, पुरा भर्ति, जि साफाखा, आइरनबो गैया, मोजांथार दैया। पुरा भर्ति खालामजोब्बाय आं बाथरुमफोरावबो नै पुरा। हाग्राखौ माथो इथिं दानासिनो। अ दानबाय, बरिया दानदो माथो इथिं। इखिनियाव ओरैबायदि हाग्रा जाखादोंमोन, दानजोबना होबाय दादाया, मोजाङानो जाबाय साला। बरिया साफा खालामबाय दे दादाया, खिन्थु नै गेजेरनिखौ दानासै बियो। ए आंनि तिता पथलखौसो दानस'जोबना होबायदांलै, फिथाइ थाइदोंमोन मालाय, खायला फिथाइ थाइदो इयाव, दानस'जोबना होबायदां। निकि बाबा गरमाव थानो हाला, ओरैबायदि गस्लाबो गाननो हाला। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबथ'नाय जालायनोसै लोगोफोर, बाय बाय। मा होनदों बाबाया? 50 थाखानि हाग्रा दानहोजोब्बाय नोङो हा? गरमाव दाउआ मारै जाखो जाहा, आंथ' नायथ्रासै। सनाफोर मा जाखो नोंसोरो, मारै जाखो गरमाव? एन्जरा ओरैबायदि गुदुं खुरखायो नालाय। सना दै दोंना गैला? आयौ दै गैला माथो, जोब्बाय। दैबो गैला दानाबो गैला।